welcome back to my YouTube channel Sunumunu Supu Supu. तो नोंथां दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायना हरथाय बारो नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेड बा तो नायलांबाय थानो हासिगोन आरो जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि दुधनैनि रंजालि बैसागोआव आं माखासे भिडिअ लादोंमोन आरो बे भिडिअखौनो आं नोंथांमोनजों जा हायो एसे शेयार खालामबाय आरो बे भिडिअखौनो जुदि नोंथांमोनाबो जुदि नायनो इन्टारेस्टेड बा तो नायलांबाय थानो हासिगोन चलो बारग' आफादगिरिया दानि दुधनৈ समस्तिनि मानगोनां एमएलए बिथां जादब सरगियारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय साबायखर थाबाय बिथांमोना गावनि सिनायथिखौ होनो थाखाय दानिया बिथांमोनखौ जों फारि फारियै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय बियो जोंनि हारिनि बियो जोंनि देरहासार नेरसोन फिरफिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन रोजा रोजा सुबुंनि दुंब्रुद बिखानि गोथार थैजों सुजुनाय आया फिरफिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन जेननाय देरहानाय दाजाथों जोंनि अरायनि सुबुं गोहो खान्थिया राज आरो गोहो खान्थि जेननाय देरहानाय दाजाथों जोंनि अरायनि सुबुं गोहो खान्थिया Saya kayaknya tato.
next morning. जोंहा थामथियाव हरनि जोबथि सानाव जोंहा प्राइजखौ मैया मोनबाय आरो सेथि बान्थाखौ क्रिस्टि बादायलायनायाव ओमफ्राय नोङो मादि मोनबाय दे जोबोद मोजां मोनदों बिनि उनाव जों फैसाखौ मोनगोन नालाय बेनिखायनो 1000 मोनगोन 15,000 बा मादि मोनबाय बुं मोजां मादि मोनबाय मोननानै जा थफ्ला सुखाबाय 1000 50,000 बारे माने खाथिनो ओमफ्राय नै दिनै अखा हानानै अबस्थाया नै मादि जाजोबदों गासिबो माइ गायनो हागोन नाय ओमफ्राय नै करासनि रिहार्सेल जासिगोन आरो बेयाव थांगासिनो सिख्लाफ्रा बिबार गावदां लानानै बिबार गावदां लानानै करास हान्जा जोंनानै नै बिबार गावदां गलाप बिबार लालायनानै नै करास हान्जा जों बेयाव रिहार्सेल होनो थांगासिनो आरो नै जोंनि करास हान्जाया थांगासिनो लारि जानानै हाय गाइस लामाया नै अबस्थाया मादि जादों अखा हानानै सेस जाखागोन गेदेर बिहोमा थानाय हेलिना दैमारि दा जों बिथांखौ जों मान बावनांगोन जोंनि गांसे बर'नि मेहेरगोनां समायना रायलाजों जोंनि पबन बर'आ बिथांखौ मान बावगोन जोबोद साबायखर आरो जानाय मन्थन बेखौ बावगोन जोंनि हारिमु आयदानि आफादगिरिजों तिनामणि दैमारि तिनामणि दैमारियाबो गागायबो सासे हारिमुनि फोथाराव गोबां बिहोमा थानाय सासे सुबुं जोबोद साबायखर दानिया हेलिना दैमारिखौ दिनैनि हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामलांनानै दावगालांनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो माइक्र'फनखौ आं बिथांनि आखायाव गथायनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय दुधनय आरो फिन खेबसेबाव मानोना नोंथांमोना ओंखाम जानानै फैयाखै बायदि मोनदों आङो आरो खेबसे खुलुमबाय दुधनय साबायखर थाबाय गिबियावनो बेयाव नुजाथि फैनो हानाय बयबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो देग्लायनि खुंगा 13थि दुधनय रंजालि बैसागु फोरबो आफादनि जानानै आं बयखौबो बरायबाय देग्लायनि रंजालि बैसागुआ नोंथांमोन बयनिबो जिउआव गोजोन आरो सोरां लाबोथों होननानै आं इसोरनाव आरज गाबबाय बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय